खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं दरं पुलिसआ दुला पुलिस थानायनि सिङाव थानाय फकिराग्राम ओनसोलनिफ्राय साख्रि होनाय एबा कास्टमार सार्भिस पइन्टनि थाखाय लाइसेन्स होनायनि नंखाय समायखिरा लानानै गासै आसामाव लाइमोनफोरनिफ्राय गोबां बिबांनि रां खांनायनि दायाव सानै सुबुंखौ खादों। अजद होगिरिफोरनि बायदिब्ला दायनिगिरि सानै फारियै रफिक आली आरो गोलम हादी, जाय RAAB माइक्र' फाइनेन्स प्राइभेट लिमिटेडनि CEO आरो डाइरेक्टरेट महरै गावखौनो मुं होदोंमोन, रायजोआव 100निबो बांसिन साख्रि नागिरग्राफोरखौ थगायदोंमोन आरो गुबुन गुबुन बेंकिं सिबिथाइफोरजों साख्रि आरो CSP लाइसेन्सनि नंखाय समायखिरायाव 30,000 रांनिफ्राय 50,000 रांसिम रां बुथुमदोंमोन। माइक्र' फाइनेन्स कम्पानिनि मुङाव सोलिबाय थानाय थगायसुला हुदाफोरा थांनाय बोसोरसेनिफ्राय सोलिगासिनो दं, जेराव गाहाय मावख'आ धुबुरीयाव दं आरो कर्परेट मावख'आ दुला दरंनि खाथियाव फकिरपारायाव दं। बेजों लोब्बा लाखिनानै भुगिनांनाय सुबुंफोरनि अजदनि सायाव बिथा खालामनानै दुला केसआव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन, जाय सिगाङाव फकिरपारायाव ज' जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं लाख लाख रां होनानै बायबावबाय नामा सासे सुबुंखौ UPPL सोरखारा? नंगौ, मोनसे बिग ब्रेकिं निउज लानानै फैदों मुलुगनां बड' निउसआ। UPPL हानजाखौ सोरांब्लानो ससियेल मिडियायाव सोंखारिग्रा BPFनि मोनसे मददगिरि बिनन्जय नार्जारीखौ रांजों बायबावबाय नामा UPPL सोरखारा? बयजोंबो UPPL सरकारखौ सोंखारिग्रा हिसाबै मिथिजानाय मुगानि थान्दै निउज पर्टेलनि गाहाय सुजुगिरि मिस्टार बिनन्जय नार्जारीया मैया UPPL दोलोआव जयेन जाबाय होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं मैया BPF दोलोखौ मोजां मोननानै UPPL आरो गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफ्रा बाक्सा जिल्लानि 22 नं खख्लाबारि बियाबाव BPF हानजायाव सा 15 जयेन जादों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रा दि BPF दोलोनि बेरेखा दोलो NDA नंखाय फन रेकर्ड खालामनानै फोसावनाय बाथ्रा नांगोलनि सावगारियाव भट होनायानो NDAनो भट होनाय जायो होननानै नंखाय कल रेकर्डिं खालामदोंब्लाबो BPF हानजायाव रोजा रोजा गुबुन दोलोनि सुबुंफोरा जयेन जाफैबाय थानायखौ निउज पर्टेलफोराव दासान्दि नुबाय थानाय जादों आरो बियो फोरमान खालामदों दि कल रेकर्डिं खालामनाया नंखाय, मानोना दिनैसिम NDA मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि BPF हानजानि बेरेखायै बिसायख'थिनि बाथ्रा फोसावबाय थानायखौ रायजो राजाफोरा नुनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं मोनसे गिदिर जाफुंसारनायाव दिसपुर पुलिसआ सासे आइजोजों लोगोसे 5 सुबुंफोरखौ जाफुंसारै हमनो हादों, जाय गासै गुवाहाटीआव गोबां बेग सिख'नाय जाथायफोराव लोब्बा दंमोन। थांनाय 24 एप्रिल 2024 खालि सासे आइजोआ फनाव अजद होनायनि उनाव हमनाय जादों दि स्कुटाराव सानै हौवासाया दिसपुर PSनि सिङाव थानाय सार्भे समायनाय फट'आव बिथांनि बेगखौ सिख'ना लादोंमोन। आइजोआ होनाय खौरांनि सायाव बिथा खालामनानै दिसपुर PSनि मोनसे हानजा आरो सानजा पुलिस जिल्लानि स्पेशेल अपारेशन ग्रुप हानजाया गुवाहाटी आरो तामुलपुर ओनसोलाव गोख्रों संदाननाय हाबाफारि लायो, जायनि उनाव बिसोरो दायनिगिरिफोरखौ नागिरना दिहुननो हायो आरो हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरनि मुङा रुपम आली 28 बोसोर, दीपक बर्मन 28 बोसोर, राहुल सूत्रधर 21 बोसोर बैसोनि, निशा बर्मन 38 बोसोर आरो राहुल दास 32 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोन्दों। बे आयदानि सोमोन्दोआव आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।